बेजों एसे गोरोबनानै मेथाइखौ खननो सानबाय उननि समफ्राव आं मेलनि गेजेर गेजेर खनलांगोन मेथाइखौ आरो बिग्राय ब्रह्म दं आरो गोबां माबाफोर दंबावो देंखोगिरिफोर अननानै बयबो हेफाजाब होलांगोन आंगोनिबो आंगो रायजो राजाफोर मेथाइजों लोगोसे आं बेखौनो बुंनो लुबैदों जोंनि गोबां मानसिफ्रा खौसे जानांगौ खौसे जानांसिगौ होननानै बुंबाय थायो बयबो नाथाय जोंनि बर'फ्रा खौसे जानो हायाखै आरो हानायबो नङा आं सानो खौसे जानोबा जोङो गावजों गाव बेंज्लायनांगोन आरो बेंज्लायनो हानांगौबा जोङो गाव गावनि दाय गोरोन्थिफोरखौ सिमान लालायनो रोंनांगोन हानांगोन गावजों गाव क्षमा होलायनो हानांगोन अब्लासो जोंनि बोराबलायनाय खुद्रिलायनाया गैया जालांगोन अनलायनाया फैगोन जोंनि अनलायनाया फैब्लाथाय अब्लानो जोंनि खौसे जानायाबो जाफुंथारगोन नंगुबै सुथुरफोरखौ फेजेननो हागोन अब्ला फै महात्मा गान्धीनि दिन्थिनाय अहिंसानि लामाजों जोङो थाबायनानै अहिंसानि मोन्थोरजों नांनानै 1, 2, 3, 4